खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भारत हादरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थांनाय दान मोनसेनि सिगां काटार हादरनि गोजौ बिजिरसालिया भारत हादरनि 9 एक्स इन्डियान नेभि अफिसारफोरखौ फासिनि साजा फोसावना होदोंमोन, जायखौ लानानै भारत सोरखारा फिन खनसेबाव बे जाथायखौ लानानै नायबिजिरनो थाखाय काटारनि गोजौ बिजिरसालिखौ आपिल खालामदोंमोन। भारत हादरा आपिल खालामनायनि लेखायै काटारनि बिजिरसालिया फासिनि साजाखौ होनो गोनां सानाव होआब्लानो पस्टपन खालामदोंमोन। बिनि गेजेराव दिनै मोजां खौरांआ सफैदों। भारत हादरनि आपिल खालामनायखौ काटारनि गोजौ बिजिरसालिया गनायनानै लाबाय। दा 9 बारग' इन्डियान नेभि अफिसारफोरनि केसखौ लानानै फिन खेबसेबाव नायबिजिरनाय जाफिनबावसिगोन। भारत हादरनि जानानै एक्सटार्नेल एफेयार मिनिस्टार एस जयशंकरआ बे बाथ्राखौ फोसावनानै होयो आरो बे केसखौ गेलेनो थाखाय साखाफारा जाखाबाय होननानैबो फोरमायना होयो। बिथाङा मख'नो गोनांदि काटार हादरनि इन्टेलिजेन्स बिफाना थांनाय बोसोरसे सिगांनो 9 बारग' इन्डियान नेभि अफिसारफोरखौ काटार हादरनि गोनांथि खोथा खावखोमानानै गुबुन हादरनो दैथायहरनायनि थाखाय दाय साजायनानै हमना जेलाव दोननाय जादोंमोन। काटारनि जेलाव हमनानै दोनजानाय 9 बारग' नेभि अफिसारफोरनि मुंफोरा जादों फारियै केप्टेन नवजीत गिल, केप्टेन सौरभ भासिस, केप्टेन बीके वर्मा, कमान्डार सुगनकर पक्काला, कमान्डार पूर्णेन्दु तिवारी, कमान्डार अमित नागपाल, कमान्डार एसके गुप्ता आरो सेलर राजेश। दिनैनिफ्राय राजस्थान रायजोआव बिधानसभानि बिसायख'थिया जागायबाय। राजस्थान रायजोआव गासै 200 बिधानसभा मासिनि थाखाय बिसायख'थिया जागोन, जेराव जाय दोलोआ 101 मासि देरहानो हागोन बे दोलोआनो सोरखार दानो हागोन। राजस्थान रायजोनि बिसायख'थिखौ जेबो दावराव-दावसि गैयाजासे मोजाङै खुंफुंलांनो थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया माखासे गोख्रों थांखिफोर लानाय जादों, जेराव रावबो बिसायख'थि गेलेगिरि बिथांमोना बिसायख'थि जोबागौमानि जेबो बिबुंथि लाखिनो मोननाय नङा। बिसायख'थि जाफुबाय थानाय समाव सोरबाफोर बिसायख'थि गेलेगिरिया माबाफोर दुंहाव थासारि खालामनाय बिबुंथिफोर होयोब्ला बिथांनि मासिखौ दाननानै होनाय जागोन आरो माखासे गोनां थांखिफोर। मख'नो गोनांदि दासान्दि कंग्रेस दोलोआ राजस्थान बिधानसभा बिसायख'थियाव गासै 107 मासिखौ देरहानानै राजस्थानाव सोरखार खुंगासिनो दङ आरो गिबि मन्थ्रिया जादों अशोक गेहलोत। राजस्थान रायजोआव बिजेपि दोलोआ सोरखार दानो थाखाय दासान्दि गोबां नाजागासिनो दं, नाथाय दिनै बिसायख'थि जानानै फिथाइ मोनोब्लासो मोनथिनो हासिगोन बबे हानजाया राजस्थान रायजोआव सोरखार दानो हायो। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखारनि मोनसे बाखनायजाथाव हाबा। थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो बिटिआर सोरखारा अनसाय बिथांखिनि गेजेरजों राङारि अनसुंथाइ होबोदों आरो दायो फिन नैथि खेबनि थाखाय अनसाय बिथांखिनि गेजेरजों गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों बिटिआर सोरखारा। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे खेबाव बिटिआर हालामनि फिसा-फिसौ गला होनानै नखर खुंग्रा दुखुथिया गोरिब नखरफोरनो नखर खुंनायाव हेफाजाब मोननाय बादि बे अनसुंथाइखौ राननानै होनाय जायो। बेबायदिनो पर्बतजरा महकुमानि काजिगावआव बिटिआर सोरखारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों गासै सा 259 जन मुलाम्फागिरिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै अनसुंथाइनि चेकखौ राननानै होनाय जायो। बे हाबाफारियावनो पर्बतजरा इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेन ब्रह्म, उत्तम हाज'वारि आरो काजिगाव भिसिडिसिनि मासिगिरि बैसुमुथि ब्रह्मजों लोगोसेनो ओनसोलनि गोबां मावथिफोराबो बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिंजाय बे अनसाय बिथांखिजों लोगोसे मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा आइजोफोरनो जि दानाय लुनायाव गोनांथि जानाय माखासे आगजु राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंनि लखि बाजाराव थानाय खामारदैसा लखि बाजारनि नब्लाङाव मन्थ्रि इउजि ब्रह्मआ आसाम सोरखारनि दारै एसअपिडिजि 2022 आरो 2023 मायथाइनि जि दानाय लुनायाव नांनाय माखासे माखु, तातसाल, लुम, साल खुन्था बायदि बायदि आगजुफोरखौ राननानै होदों बिथाङा आइजोफोरनो।
थांनाय 2019 मायथाइयाव चाइना हादोरनि वुहान सोहोरनिफ्राय फैनाय कर'ना भाइरासआ बुहुमखौ गोबां बिथिङै सोमावग्लुंदोंमोन। बे कर'ना भाइरासनि दारै गोबां लाख लाख सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसे श्रीलंका, पाकिस्तान, नेपाल बायदि हादोरनि अर्थ बेबस्थायाबो थेर-बेथेर जानानै गोबां रांखावरिनि आंखालजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। कर'ना भाइरासनि थाखायनो जोंनि भारत हादोरावबो लकडाउन होनाय बायदि जाहोननि थाखाय गोबां सुबुंफोरा थैनायजों लोगोसे रांखावरिनि जेंनाजोंबो मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। थिग बेबादिनो दा फिन गिनो गोनां थासारि फैफिननायनि लामायावसै। मानोना फिन खेबसेबाव चाइना हादोरनिफ्रायनो गोदान मोनसे सिनाय मोनै गिख्रंथाव भाइरासआ गोसारदों होननानै खौरां मोननो हादों। बे भाइरासनि थाखायनो चाइना हादोरा गासैबो हादोराव थानाय फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थांखि लादों होनना मिन्थिना मोन्दों। बे भाइरासआ बांसिन उन्दै गथ'फोरनि देहायाव गोसारो, जायनि थाखाय बे गेदेर थांखिखौ लानो गोनां जादों चाइना हादोरनि सोरखारा। बे भाइरासआ गथ'फोरनि देहायाव निम'निया बेराम बादि सिनाय मोनै बेराम जागासिनो दङ। बे बेरामा जायोब्ला गोबां लोमजानाय आरो गुजुनायजों लोगोसे हां लानो गोब्राब जायो होननानै मिन्थिना मोन्दों। बे भाइरासआ गुबुन हादोराव गोसारोब्ला गिबियै भारत हादर, पाकिस्तान हादर, नेपाल आरो नर्थ करिया हादोराव गोसारग्रोनो हागौ होननानै हु एबा वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशनआ फोरमायनानै होदों। मोनसे जोबोद दुखुनांथावना जाथाय। गारिनि जाब्रबथायजों सा 40 फरायसाफोरा गोब्राब जोखोम जादों आरो खायफाया गोबां गाज्रि थासारियाव खर'आव जोखोम जादों। बिटिसि ओनसोल चिरां जिल्लानि काजलगावआव गंसे बास गारि आरो गंसे बोलेर' पिकआप गारिजों मोगा-मोगि गोख्रों सौग्रावलायो, जेराव बास गारियाव थानाय सा 40 फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोराबो जोखोम जायो। जोखोम जानाय गासैबो फरायसा आरो फोरोंगिरिफोरखौ काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दं होननानै मिन्थिना मोननाय जादों। हाग्रामा महिलारी बिथांनि सोरखार खुंथाय थानाय समाव बिदा-फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैहोदोंमोन। बे बाथ्राखौ बुंदों इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलारीनि 17 बोसोर सरकार खुंनाय आरो दायो इउपिपिएलनि 3 बोसोर सरकार खुंनायनि गेजेराव बिपिएफआ 2% मावदोंब्ला इउपिपिएलआ 200% मावदों आरो बेफोरनि फोरमानबो दङ। बिपिएफआ दिनै जौ जुवा, ड्राग्स बायदियाव बर' समाजनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ गाज्रि गोहोम खोख्लैबाय। बिनि दायानो जादों बिथां हाग्रामा महिलारीनि खर' गैयै खांख्राइनि दैदेननायनि जाहोनाव जादों होननानै बुंदों इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। आरोबाव बुंबावदों दि थांनाय समफोराव हाग्रामा महिलारी बिथाङा बायदि बिथांखिफोर लानो हायाखैमोन। एखनब्ला हाग्रामा महिलारीया कालि फुजायाव 3 एबा 4 कौटि रां स' खालामनानै जौ जुवा गेलेयोमोन, जायनि थाखाय रायजोफोरनि थाखाखौ बेबायदि बाहायनायनि थाखायनो रायजोफोरनि जेबो बिथांखि लानो हायामोन होननाबो गोख्रों अजद होदों। बेजों लोगोसे आरोबाव खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव जयेन जागोन होननाबो इसारा होदों। इएम रन्जित बसुमतारीया खाम्फा बरगयारीखौ रायनो गोसो गैलिया। मानोना खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव जयेन जाहां। जुदि खाम्फा बरगयारीया इउपिपिएलआव जयेन जायो अब्लानो 14 नं चिरां दुवार बियाबखौ हगारनानै होनोबो राजि जादों। नाथाय खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफआव जेब्लासिम थागोन बे समसिम खाम्फा बरगयारी बिथांखौ रायनो गोनां जागोन होनना बुंदों। आरो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला बिथांखौ जेब्लाबो बरायनाय थागोन होननाबो फोरमायदों इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। फिन सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। दासान्दि बर' हारिनि लाइमोनफोरा फरायनाय बिथिंजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो गोबां जाफुंसार जानो हागासिनो दङ। बेबादिनो सासे बर' फिसाया गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि क्लाबनि आन्डार 15 हानजायाव सायख'जानो हादों। उदालगुरि जिल्ला हरिसिंगानि सिङाव थानाय 1 नं बालिसिहा गामिनि बिफा महरसा दैमारि, बिमा सिमि दैमारिनि 14 बोसोर बैसोनि फिसाज्ला रुबुं दैमारिया गावनि गोख्रों गेलेनायजों नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि क्लाबनि आन्डार 15 हानजायाव सायख'जादों। बिथांनि बेबादि जौगासारनो हानाया ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।